बरपेटा जिल्लानि बरपेटा रोड मिनिट स्टेडियामाव गाबोन एबा 10 मे खालाराव बरपेटा रोड बर' हारिमु आफादनि बानजायनायाव खुंजानो गोनां खुंगा 21थि रंजालि बैसागु फोरबो फालिथायखौ बन्द खालामनाय जाबाय होननानै फोरमायदों खौरां मेलनि गेजेरजों खुंफुं आफादा। भारत पाकिस्ताननि गेजेराव सोमजिनाय दावहानि थासारि आरो हायुंआरि आबहावा थासारिनि रैखाथिनि बिथिङाव सोमजिनाय गिथावना थासारिखौ नोजोर होनानै आरो भारत सरकारनि बिथोन बायदिनो मानिनानै बरपेटा रोड बर' हारिमु आफादा खुंजानो गोनां खुंगा 21थि रंजालि बैसागु फोरबो फालिथायखौ बन्द खालामनाय जाबाय होननानै फोसावदों। सम आरो थासारिया जेब्ला मोजाङाव फैगोन अब्ला नेमखान्थि बायदियै मोजां सम लानानै खुंफुंनाय जागोन होननानै फोरमायदों बरपेटा रोडनि रंजालि बैसागु फोरबो खुंफुं आफादनि आफादगिरि रबिन चन्द्र बर'आ। बे बरपेटा रोडआव थानाय सोरगिदिं सानजा सोनाब साहानि गासै जों बर' माहारिफोरा बे बैसागुखौ खुंनो थाखाय लाहार फाहार खालामदोंमोन, नाथाय जोंनि बे मुलुगनि सिचुएसननि थाखाय जों बेखौ खुंनो हादिया, बेखायनो रायजोफोरनि सायाव जों निमाहा बिबाय आरो लोगोसे मोजां दिन फैबोला जों बेखौ मोजां बार मोनसे लानानै जों बेखौ फालिनो थाखाय जों आसा खालामना थाबाय। बरपेटा रोड हारिमु आफादनिफ्राय जानानै जोंहा मोनसे गेवलां मिटिं जोंहा मोनसे जेनेरेल मिटिं मोनसे जादोंमोन। बिनि थांखियानो जाबाय जे जों फैगौ बरपेटा रोड हारिमु आफाद 21थि बैसागो खुंनो थाखाय जों लाहार फाहार खालामदोंमोन। फैगौ 10 मेनि 2025 तारिख खालि, नाथाय दुखुनि बाथ्रा जोंनि जितु देखोननि परिस्थितिया मोजां नङा। बिनि थाखाय गभर्नमेन्टआ इन्सट्राक्सन होदों जेखुनु बिहु बा माबा माबि खामानिफोरखौ मावनायनि थाखाय एसे SOP मथे जोंफोर खामानि हेंथा हरदो। बेखायनो जोंबो बिहुखौ जों पस्टपन लाखिथ'नाय जाबाय आरो जोङो मोजां सम फैबोला जों एसे दिननि भितरावनो उइदिन 15 डेजनि भितराव जुदि मोजां परिस्थिति फैयोब्ला जों बैसागुखौ जों खुंदों होननानै जोंहा आसा लाखिदों। दिनै जों गासैबो लोगो नांनानै बे बाथ्रायावनो जों सिद्धान्त फैबाय जे सरकारनि जितु माबाखौ इन्सट्राक्सनखौ मानिनानै जोंनि जानांगौ बैसागुखौ जोंनियाव स्टप खालामथ'नाय जाबाय।